गिबियाव नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। दिनै सोरबाया म्यानमाराव दङमोन सावरायग्रा बिथांमोनाबो बे सुक्तियाव फैबाय। आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों। सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। गोलाव सम खस्थ' मोननांबाय, बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय। दा बेवहाय मोनसे सोंथि बेरखाङो। मानगोनां प्रमद बर' बिथाङा जों बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै सानथ्र'हायै जों बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसानि थाखाय गोबां माखासे गेदेर बिहोमाफोरबो होबोदों। बे बाथ्राया सैथो। दिनै जों बर' माहारिनि थाखाय मोनसे गोथार आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि बिबानाव थानानै बर' माहारिनि खामानि मावबोनाय सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरिया फैयै फैयै मोनसे समाव पलिटिकेल प्लेटफर्माव आगान होनाय लोगो लोगोनो गावनि पलिटिकेल केरियार बा गावनि पलिटिकेल पार्टिनि हाइलाइट खालामनो थाखाय एसेबां गोजौ थाखोनि नंखाय बाथ्रा फोस्रावनाय, बियो जोबोद सोमोनांथावना बाथ्रा। दिनै जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बा एनडिबिनि इस्युखौ ए टु जेड सुस्रांना होनायनि थांखिजों 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोनब्ला मानि थाखाय, मा जाहोनाव आरो मानो बे बिटिआर पिस एग्रिमेन्ट बायदिखौ खालामखांनायनि उनावहायबो बै एनडिबिफोरनि जेंना जेथोफोरा सुस्रांजादिया, बेनि आन्दोनि गुबै जाहोनफोरा मा आरो मा जानो हागौ, बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना फोरमायहरनो दाबाव। आं नैबे मोनसे बाथ्राखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबोबाय थाखादों जे जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि बर' हारिनि बिखायाव सोमजिलांनाय जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ लानानै पलिटिकेलि इस्यु खालामनानै गावजों गावनि गेजेराव मिनिंलेस पइन्ट्सफोरखौ लानानै डिबेट दा खालामलायबाय था। जेराव थांनाय 5 बोसोराव जों नुनो मोन्दों, स्वयं मानगोनां प्रमद बर' बिथाङानो गावनि खुगाजों बुंनाय जों नुनो मोन्दों जे 2004, 2008, 2012, 2014 जाखिनि गुबुन हारिजों जालांनाय दाङाबाजि जों बर' हारिनि गेजेराव, बे जालांनाय जाथायखौ लानानै 17 इयार्स मानगोनां हाग्रामा महिलारि साननि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दाय जाबसिननो नाजानाय। दिनै 2004, 2008, 2012, 2014 जाखिनि गुबुन हारिजों जों बर' हारिया दानलाय सुलाय खालामनांदों बा सहायथावनायै मोनसे जाथाया सोमजिलांदों। बै 1983 मायथाइनिफ्राय लानानै 84 मायथाइसिम, 1994 मायथाइनिफ्राय लानानै 1988-89 मायथाइनि गेजेराव सोमजिनाय जा गुबुन हारिजों जानाय दाङाबाजि, बेनि दायखौ सोरजों जाबसिनगोन अब्ला? बेनि दायखौ सोरजों जाबसिनगोन? बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुंनाय गोथार राव, जों बर' हारिया जेब्ला समसिमहालागै सेपारेटेड बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौ मानि बे बर' हारिखौ जोङो बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै जों गायसंनानै गालांनो हाया। बे बाथ्राया 100% सैथो। आरो बै समावनो बर'नि बिफा बड'फा मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों, जों बर' हारिया जोंनि बर' हारिनि माखासे गोथार सिस्टेमफोरखौ स्ट्रं खालामनो थाखाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजोंबो दावहा नांनो रोंलांनांगोन। जाय समाव जाय बाथ्राखौ मानगोनां सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों, बे समाव ससियेल मिडिया कुनु डिजिटेलाइजनि कुनु सिस्टेमानो आपग्रेसन गैयामोन। अब्ला साननानै नाय, जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा थिंकिं मेथड, जा सान्थौ, बेसे गोजानाव लानानै सानहरनानै बाथ्रा बुंनो हानाय सान्थौमोन। दिनै जों बर' हारिनि बिखायाव ओरैबायदि माखासे बर' लिडार्सफोर दङ, जाय माखासे बर' लिडार्सफोरा बड'फानि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै सोरबा पलिटिकेल लिडार्सफोरनि सामसागिरि जानानै, मायबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सामसागिरि जानानै गावबा गावखौनो साफा साफा पलिटिकेल लिडार्स बायदि लेक्सार मारिनानै जोंनि सिगाङाव दिन्थियो। लाजियाखसै? जायनि थाखाय थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव बर'नि माखासे दाब दाब गामिनि लांगोनायाव पस्टकार्ड मारिनानै एबसु नो एन्ट्रि लिरनाय जों नुनो मोन्दों। दिनै एबसु नो एन्ट्रि, बेबो जों बर'निनो माखासे बर' गामिनि सुबुंफोरा लिरनानै दोनदों। मानि थाखाय? माखासे लोरबां आखुनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै बर' माहारिनि सिनस्रि गोथार मोनसे आफाद
दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथारथिया दिनै मानहानि जादों बै साथाम साब्रैसो दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै मोनसे माहारियारि आफादाव थानानै गावखौनो सासे पलिटिकेल लिडार बादि रायजो राजानि सेराव थांनानै लेक्सार मारिहैनायखौ दिनैयो रायजो राजाफ्रा गनायगोन नामा सोर साबैसेया पलिटिक्सजों इनभल्भ दङ दिनै 30-40% सुबुंफोरा जानो हागौ पलिटिक्सजों इनभल्भ दङ दिनै 60% बर' फिसाफोरानो पलिटिक्सजों इनभल्भ गैया अब्ला बै 60% पलिटिक्सजों इनभल्भ गैयै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना नोंसोरनि गावबागाव पलिटिकेल केरियारनि थाखाय बा गावबागाव पलिटिकेल पार्टिनि थाखाय जाथावथारै बाथ्रा बुंबाय थानायखौ खोनासंनानै थाबाय थानांसिगौ नामा हो दिनै बेसेबांबा गोलाव सम ज' खौसेयै सोमावसारबोनायनि उनावहाय BAC BTC BTR बायदि मोनथाम एग्रिमेन्टखौ मोनबाय आरो नैबे BTC काउन्सिल गभर्नमेन्ट जा रुलिं खालामनानै मोनसे पलिटिकेल सिस्टेमखौ मोनदों बेखौ लानानैबो गावजों गावनि गेजेराव बर'नि बिखायाव सोमजिलांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राखौ रायखां सोनारनानै पलिटिक्स खालामनो नाजाग्रा बर' लिडारा जोंनि बर' हारिनि बिखायाव जोनोम जाबाय अब्ला जोंनि इयुन जेनेरेसननि जिथु माइन्डसेट बि मा जागोन जायनि थाखाय गोबां इयुन जेनेरेसनफोरा दिनैयो बै डार्टि माइन्डेड गावनिखौ मोनबानो गोजोनग्रा लिडारफोरनि बाथ्राखौ लायै गोबां माखासे गुबुंले बारहावाफोरखौ सोमजिहोनायाव दिनैयो इउसलेस खालामजागासिनो दङ हो मानि थाखाय दिनै जों बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड डिमान्डआ बहा गोमानानै थाखो ना बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्डखौ फाननानै सोरबा बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बे पलिटिकेल सिस्टेमाव बाहागो मोनदों नामा बाहागो मोनदों दिनै मानगोनां NDB ब्रादार्समोना 34-35 बोसोर गोलाव सम आखायाव आइजें लानानै दिनै दावहा नांबोबाय दिनै मानगोनां बेल्टि ब्रादार्समोना गोलाव सम आखायाव आइजें लानानै जों बर' हारिनि थाखाय दावहा नांबोबाय दिनै NDB मानो जोनोम जानो गोनां बायथ' जाखो दिनै बेल्टि बायदि मोनसे हान्जाया मानो जोनोम जानो गोनां बायथ' जानानै फैखो दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनाराव बेन्दोंआव जोनोम मोननाय एक्स भलन्टियार फर्स बेफोरबायदि मोनसे गोथार हान्जाफोरा मानि थाखाय जोनोम जानो गोनां बायथ' जानानै फैदोंमोन अल इन गासैबो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल जोंनि बर' हारिनि सुथुर ट्राइबेल हारिनि सुथुर बै सुथुरफोरनि गाज्रि नोजोरनिफ्राय जोंनि बर' हारिखौ बर' हारिनि गोथारथिखौ रैखा होनो थाखाय बै गासैबो बर'नि गोथार आफादफोरा जोनोम जानो गोनां बायथ' जानानै फैदोंमोन आरो मोनसे बाथ्राखौ गोसो होनानै खोनासं जाय सानसिमहालागै जाय समसिमहालागै बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों थानानै सिस्टेमखौ सालायलांबाय थानांगोन अब्ला समसिमहालागै जोङो माबा नङा माबा मोनसे गाज्रि खैफोदजों मोगा मोगि जाबाय थानो गोनां जागोन आरो बे गुबुन हारिनि माखासे गाज्रि सिस्टेमा बिसोरो सिस्टेमखौ सोमजिहोगोन बेनिफ्राय जों बिदा फंबायनि गेजेराव मोनसे गाज्रि बारहावा सोनानै होगोन बेनिफ्राय जोङो गावजों गाव बुजिलायैयाव बेफोरबायदि गावजों गाव सोनारलायनानै सोरखौबा बुहैनाय सोरखौबा धमकि होनाय जेराव जोंनि बर'नि जारिमिनावनो रोखा दङ जारिमिनखौ बोरलाबानो जों दिनै सैथोखौ मिथियो बर' हारिनि सोमदोन जोहोलाव बायदिखौबो जोंनि बर'नि बिदा फंबाया खोमायाव सिसा लुनानै सिथादोंमोन खोमायाव सिसा लुनानै सिथालायनांगौनि बेसेबांथो गेदेर दाय मावदोंमोन मानि थाखाय हा दा दिनै बर'नि माखासे लिडार्सफ्रा खुगायाव माहारिबादनि बाथ्रा बुङो गोदै बाथ्रा बुङो नाथाय आन्दोआव जोंनि बर'नि माखासे इयुन जेनेरेसनफोरखौ गावबागाव मोन्थायनि थाखाय मिसइउज खालामनायखौ जों दिनै लासै फोरमान मोननो थांगासिनो दङ समखौल' नेथ' मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि